दिनै भारतनि गणतान्त्रिक जि दिवस सुबुंखान्थि सान आरो बे गणतन्त्र दिवसनि सानावनो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा आसामनि रायजो राजानि खौ थांखिनानै गुवाहाटीनि जि रिपाब्लिक डेआव स्पिच होबाय। बे स्पिचआव मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा स्पष्टयै बर' गोजोन गोरोबथानि मोननै दफा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे दाबि बे मोनथामखौ बिथाङा फोसावो। गिबियावनो बिटिआर गोजोन गोरोबथानि जि दफा 3.1 आरो बे सुक्तिनि जि मोनसे गाहाय दफा दङमोन जोंहा सनितपुर बिश्वनाथनि गामि सोसननाय बा सिमा बारायनाय, बेखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रिया बिथाङा फोसावदों मोन 60 गामि। बे 60 गामिखौ फार्स्ट फेज हिसाबै बिथाङा जि फोसावदों बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसेनो आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म, बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां आरो आसामनि केबिनेट मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथांमोननो स्पेसियेल जोङो थेंक्स होयो आरो बिथांमोनखौ साबायखर बावदों। आरो बर' रायजो राजानि जानानै बर' माहारिनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा जोङो फिन साबायखर बावदों। खारन जाय बाथ्राखौ जोङो बयबो असम्भब होननानै सानदोंमोन, सिमा बारायनाया एसेबां गोरलै खामानि नङा होननानै जायफोर दिनै मोनसे जोंनियाव ध्यान धारना दङमोन, दिनै बेखौ मोगथाङाव जाफुंहोबाय। गोबाङा दिनै बेखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गोसोआव बिसास आरो दिनै मोनसे गोजोननाय दिनै थासारि फैदों। बर' माहारिनि जारिमिनाव दिनैनि साना, दिनैनि बे 26 जानुवारि 2023 बिटिआर सुक्तिनि 3 बोसोर जाफैनाय बे साना दिनैनि थाखाय बिराद मोनसे गोजोनथाव सान, गोग्गाथाव सान, रंजाथाव सान। जाय खामानिया बिएसि आरो बिटिसिआव माने जाफुङाखैमोन, दिनै बेखौ प्रमान खालामबाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथआ दिनै हाब्बाय। आरो बेजों लोगोसे बेयो मोनसे फुटप्रिन्ट, बेयो मोनसे सिगां आगान, बे फार्स्ट फेज आरो सेकेन्ड फेजआ बे गिदिर पेकेज जागोन। आरो बेखायनो रेभिनिउ भिलेज, फरेस्ट भिलेज आरो एफआरसि भिलेज सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि आरो लोगोसे बिटिआरनि खोलाहा थानाय सुबा गामि जों जिखौ सरकारनो होनानै दोनदों, बे गामिफोरखौ सोसननायनि थाखाय प्राय 500निबो बारा बे गामिफोरखौ सोसननायनि थाखाय फेब्रुवारि आरो मार्च दाननि गेजेरावनो मावफुंनाय जागोन बे बाथ्राखौ खोथा होदों। आरो बेखायनो जोङो फोथायनाय लाखिनांगोन। आरो जाय बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव बेले बेजेबो बेबायदि थासारि दिनै साननो हानाय जे जोंनिया हाबासै, जोंनिया थालांबाय, दा बेखायनो आङो सनितपुर बिश्वनाथ आरो बिटिआरनि खोलाहा थानाय गासै गामिफोरनि रायजो राजाखौ आङो आर्नेस्टलि आपिल खालामदों जे नोंथांमोननि गामियाबो पर्यायक्रमे हाबगोन। आरो बेखौ सोसननायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खामानि मावगासिनो दङ, सरकारखौ नारसिनदों, मालाबा डिबेट खालामदों, आर्गुमेन्ट होदों। आरो बिटिआर सरकाराबो बिनि थाखाय सागानगिरिफ्राबो खामानि मावगासिनो दङ।